नरेंद्र मोदी जी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जी जिंदाबाद, डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद, डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जिंदाबाद, प्रमोद बड़ो जिंदाबाद, प्रमोद बड़ो जिंदाबाद, अतुल बोरा जिंदाबाद, अतुल बोरा जिंदाबाद, विश्वजीत दैमारी जिंदाबाद, विश्वजीत दैमारी जिंदाबाद, बीजेपी जिंदाबाद, बीजेपी जिंदाबाद, EPPL जिंदाबाद, EPPL जिंदाबाद, AGP जिंदाबाद, AGP जिंदाबाद, भारत माता की जय। दरं उदालगुरि समष्टिनि थाखाय भेरगाव विधानसभा समष्टिनि मोनसे दिनै स्टियारिं कमिटि दाबाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय आरो जोंनि बे भेरगाव विधानसभा समष्टियाव जोंहा जिहेतु UPPL आरो BJP BTC आवबो सरकार आसामावबो सरकार आरो हादोरावबो एबा भारतआवबो जा मिरुआवबो सरकार थानाय हिसाबै जों गोख्रों दङ आरो नैबे भेरगाव जि समष्टि बे समष्टियाव जोङो BJP नि EM सासे UPPL नि आं सासे EM आरो BJP नि सानै MCLA जोंहा दङ आरो गासिबो चेयारमेन जोंहा BJP आरो UPPL नि लोगोसे आसाम विधानसभानि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि बे समष्टि दा बे हिसाबै भेरगाव विधानसभा समष्टियाव 1,60,000 एसे बांसिन दङ भटा दा बिनि गेजेराव जोङो नाजागोन आसामनि भितरावनो बयनिन विधानसभानिफ्राय भट होनाय मोनसे रेकर्ड बेखौ खालामनो थाखाय जोङो थियारि आरो बेनि थाखायनो जों दिनै गोख्रों स्टियारिं कमिटिखौ दानानै लानाय जाबाय। बेरेखा हानजाया बुंबाय थादों बिथांमोना जे UDF नि कंग्रेसनि भट लानानै गोबां भट देरहागोन होननानै दिनै BPF नि बिजाथि बिथांमोना कंग्रेसआथ' इतिमध्ये बिजाथि होबाय दरं उदालगुरियाव आरो UDF आ बोरै मा खालामो जों बेखौ मिथिया नाथाय दिनै जोंनि BTR पार्टआव दरं उदालगुरिनि जि समष्टि गासै 16टा MCLA समष्टि गोलैयो बिनि सासेल' बिथांमोननिया दङ 15टायानो UPPL आरो BJP नि दा बे हिसाबै बिथांमोना भट मोननायनि जेबो माने जायगा गैया बेनि अनगायैबो MLA स्पिकार आरो गोजोनथाव बाथ्राबाव BTR नि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि समष्टिया दरं उदालगुरि BTR नि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनि समष्टियाबो दरं उदालगुरि अखम विधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि समष्टियाबो दरं उदालगुरि गतिके दरं उदालगुरिनिफ्राय BPF ल' नङा अन्य राजनीतिक दलाबो बेयाव भट मोननायनि मिजिङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा जेब्ला माने खुब खम माने बेसेन गोबां भट लानानै देरहागोन नोंथां जोंथ' गोबां भट लानानै जोङो देरहानो हागोन जोंहा BTR पार्टआव दरं उदालगुरियाव 11 लाख जोंहा भट दङ बेनि मादाव जोङो जेसेबांखिनि हायो बेखिनि भटखौ जोङो होनो थाखाय नाजागोन।